नोंनि बिसारो दङ ना दा? जादों माने फिसा साब्रैनि बिफाङानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन। माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावा सोर? बबाव लाङो होननानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों? प्रब्लेम गैया आंहा बेसेबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंखौ आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो थिखा जादों। आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया लाफ्लादों 3 सारि जायाखै आं दिनै बेखौ दिबस माबा बे मारै हाबा मोननांगौ आरो जोंनि थिथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आनटिलास नों थैयागौमानि मोना बे ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायनाया नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों। जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय? हिनजावखौआ अबाव खारदों गानो खालामनांगौ फुजा ज' थानो मोना दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायनाया गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेनि आपडेटआ डिफारेन्स रोखोमनि जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे भिडिअखौहाय गामाखालिनि दिनावहाय सेंग्रा सिख्लाफोरथ' नङा माने हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा आइजोफोर बिसोरो माने गुबुन हौवाफोरजोंहाय माने दोनखारलाङोमोन आरो मुम्बाइ गुवाहाटि बेफोरबायदि गुबुन गुबुन सिटिफ्रावहाय माने लानानैहाय खारलाङोमोन आरो हिनजावफोरखौहाय बा फिसाइफोरखौहाय नोंथांमोना दिनैहाय नुनो मोन्दों जि सासे बोराइसा फिसाफोर गोनांखा 7 साबासो बेफोरबायदि दिनैहाय बेक्ति सासे बोराइसा मानसिया दिनैहाय माने गुबुन हिन्जाव लानानैहाय रुमावहाय बेफोरबायदि माने रुम बायनानैहाय थाहैनो गोनां जादों आरोखि गुबुन हिन्जाव लानानैहाय खोथाया जाहैबाय माने बिथाङा गावनि हिन्जावजोंहाय बांद्राय इन्टारेस्टेड मोनैखाय गुबुन हिन्जाव लानानै थांनानैहाय माने हटेलावहाय हर थाहैदों बेफोरबायदि माने ससियेल मिडियायावहाय दा माने भाइराल जागासिनो दं आरोखि नोंथांमोना भिडिअखौहाय नुखाबाय ओमफ्राय मोजां मोनबायब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानैहाय लादो जाहाथे माने गोदान भिडिअफोर लाबोनो हायो आंबो दायो लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय ओमफ्राय बेफोरबायदि दासोलोंदै लोगोफोर बेफोरबायदि माने दोनखारनानैहाय लानानै थांनाय गुबुन हिन्जावखौहाय गोसो थोनाय गुबुन हौवाखौहाय गोसो थोनाय बेफोरबायदिखौ माने ससियेल मिडियायावहाय नुनानैहाय नोंथांमोना दासोलोंसै आरो ना माबोरै बेफोरबायदि आरोखि नङाबा न'खरा दंस' जागोन बा फिसाफ्राबो माने स्कुल फरायनाय मा फरायनायफ्राव माने बरबाद जागोन आरो बेफोरबायदि बेनिखायनो नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायग्राफोरनि थाखाय हामबायसै थेंक इउ नोंनि बिसारो दङ ना दा? जादों माने फिसा साब्रैनि बिफाङानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन। माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावा सोर? बबाव लाङो होननानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों? प्रब्लेम गैया आंहा बेसेबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंखौ आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो थिखा जादों। आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया लाफ्लादों 3 सारि जायाखै आं दिनै बेखौ दिबस माबा बे मारै हाबा मोननांगौ आरो जोंनि थिथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आनटिलास नों थैयागौमानि मोना बे ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों
नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों जयसो जोंखौ सिनायाखै नामा नोंलाय बिमा बिफाखौ हिनजावआ अबाव खारो खारदों गानो खारनांगौ दानो खालामनांगौ फुजा ज' थानो मोना दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जयसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जयसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन नै दा माबा मोनसे जाबाय